दिनै मे दाननि 1 अक्ट' फुंबिलिनि बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय। चेनेलाव गोदानै फैदोंब्ला लाइक खालाम आरो साबस्क्राइब खालाम। दानिया फै जोङो मोननैसो खौरांखौ मिथिनानै लादोनि। गाहाय रादाबाव दङ पाकिस्ताननि गोदानै सायख'जानाय प्राइम मिनिस्टार गिबि खेबनि थाखाय गुबुन हादराव दावबायहैदोंमोन। बिथाङा सौदी आरबनिफ्राय जागायजेनदोंमोन। 28 एप्रिलनिफ्राय लानानै 30 एप्रिलसिम मैया जोबनानै थांबाय। नाथाय दुखुनि बाथ्रा, पीएम शाहबाज शरीफनि हेंथायै सौदी आरबाहाय पाकिस्तान पीएम मुर्दाबाद मुर्दाबाद होननानै स्ल'गान होनायखौसो जोङो सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। बिथाङा सुलुंनि गेजेरजों फोरमायदों दि सोर बे स्ल'गानखौ होहोदों आं मिथिगौ होननानै बिथाङा फोरमायदों, नाथाय रावनिबो मुं लानायखौ जोङो मिथिनो मोननाय जायाखै। जोंनि भारत हादरनि पीएम नरेन्द्र मोदीआ 2022 मायथाइनि गिबि खेबनि थाखाय गुबुन हादराव दावबायहैनो थाखाय थियारि जाबाय। 2 मेनिफ्राय बिथाङा गुबुन हादरावहाय 3 हादराव दावबायहैनो थाखाय थाग थियारि जाबाय होननानै जोङो सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। सुलुङाव मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथाङा जार्मानी, डेनमार्क आरो फ्रान्सआव दावबायहैगोन होननानै जों मिथिनो मोननाय जादों। मुंख'नो गोनांदि बिथाङा जोंनि भारत हादरनि जौगानाय आरो गुबुन हादरजों फालांगि खालामनाय हादरखौ दावगानायनि सोमोन्दै सावरायहैगोन होननानै जोङो सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। चार धाम जात्राखौ लानानै उत्तराखन्ड सोरखारा गाइडलाइन फोसावनानै होनाय जाबाय। उत्तराखन्डआवहाय 4 जायगायावहाय धाम दावबायनाय जागोन। उत्तराखन्ड सोरखारनि फोसावनाय बायदिब्ला धाम दावबायनायफोरावहाय सिगां अनलाइन फर्म फिलआप खालामनानै लाग्रोनांगोन आरो गुबुन रायजोनिफ्राय फैनायब्लाबो रावबो कभिडनि टेस्ट खालामनाय फोरमान बिलाइ नांनाय नङा होननानै बिथांमोननि फोसावनायखौ जोङो मिथिनो मोननाय जादों। बेवहाय पुलिस प्रशासनखौबो गोरा रैखाथि हान्जा हिसाबै दोननाय जागोन होननानै बिथांमोननि फोसावनायखौ जोङो सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जायो। आरोबाव जोंनि आसाम रायजोआव इनकाउन्टार, जोङो मिथिनो मोननाय बायदिब्ला जोंनि आसाम रायजोआवहाय चान्स मोनब्लानो उदखारिजों लोब्बा थानाय आरो दाखाथिफोरजों लोब्बा थानाय सुबुंफोरखौ इनकाउन्टार खालामनायखौ जोङो नुगासिनो दङ। थिग बेबायदिनो मैयाबो क'क्राझार जिल्लानि श्रीरामपुर गेटआवहाय सासे राजस्थाननि ड्राग्सजों लोब्बा थानाय, ड्राग्सजों लोगोसे हमफानो मोननाय, आफिन आरो हेर'इनजों हमनो मोननाय सासे सुबुंखौहाय मैयाबो इनकाउन्टार खालामनाय जादों। बिनि मुंखौ महनलाल चौधुरी राजस्थाननि होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। आसाम पुलिसनि सासे आइसिनि पिस्तलखौ सेख'नानै खारदोंमोन। बे समावनो पुलिसफोरा गावनो गोनां जादों होननानै फोरमायदों। दा बेखौहाय गोब्राबथार जखम जानाय थासारियावहाय क'क्राझारनि सिभिल हस्पिटालाव लांनानै फाहामथाय होगासिनो दङ होननानै जोङो मिथिनो मोननाय जायो। आरोबाव जम्मु आरो काश्मीरावहाय पन्सिल्डा ओनसोलावहाय बमा बेरनानै 3 आर्मिफोरा गोब्राबथार जखम जानाय खौरांखौ जोङो मिथिनो मोननाय जादों। बे बमाखौ सोरबा सिनाय मोनै उदखारिफ्रा फबनानै गालांदोंमोन। बेयावनो 3 आर्मिफोरा मिन्थियैयावहाय बमा बेरनानै गोब्राबथार जखम जादों होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। बे बमाखौ सोर होदों बेखौ मिथिनो मोननाय जायाखै। दा जम्मु आरो काश्मीरनि पुलिस आरो आर्मिफ्रा सुलु लागासिनो दङ सोर उदखारि हान्जाया बेखौ होनानै गालांदों होननानै जोङो मिथिनो मोननाय जायो। मैया क'क्राझार चिलड्रेन पार्कआवहाय टेट क्वालिफाइड जानाय फोरोंगिरिफ्रा 3 घन्टानि धर्ना होदों। बेवहाय बिथांमोनहा फोरमायदों जेसेबां दिन बिथांमोननि खामानिखौ पेन्डिं दोनगोन बिथांमोनहा तेजपुरावबो थांनानै बेबायदिनो गोख्रोंनिफ्राय गोख्रों सोमावसारलांगोन होननानै बिथांमोननि फोरमायनायखौ जोङो मिथिनो मोननाय जायो। तामुलपुर जिल्लानि गरेस्वरावहाय घुस लाग्रा सासे इन्जिनियारखौ हमनाय जादों। बाक्सा जिल्लानि सोलोंथाइ बिफाननि गाहाय इन्जिनियार मुसाहकखौ रामपुरनि गाहाय फोरोंगिरिया घुस होफुबाय थानाय समावनो हमनो हानाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला गोबांथार बे इन्जिनियारनि हेंथायैहाय केस होनाय जादोंमोन, नाथाय जेबो लोलोदबो सोमावनो हानाय जायाखैमोन। दा अन दा स्पट CRCCनि सुबुंफोरा आरो फोरोंगिरिफ्रा गोबांथार सरखारनि अनसुंथाइ लाबोनायनि सिगां घुस लायोमोन होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। दा बेखौहाय हमनानै जोबथेसालियाव लांबाय। दा बेखौ मा बेबस्था लागोन उनावसो मिथिसिगोन होननानै फोरोंगिरिनि गासै सुबुंफ्रा फोरमायनायखौ जोङो मिथिनो मोननाय जायो। बाक्सा जिल्लानि चेलेन्ज बसुमतारी बिथाङा गावनि बाइकखौ फाननानै मासे 15,000नि गराय बायदों होननानै जोङो खौराङाव मिथिनो मोननाय जादों। बिथांनि फोरमायनाय बायदिब्ला 4 दानसो जाबाय गरायखौ बायनाया। बिथाङा पेट्रल आरो डिजेल बायनानै गारिखौ सालायनो थाखाय गोब्राब मोनबायमोन। बिनि थाखायनो बिथाङा बे डिसिसनखौ लानो गोनां जादों होननानै खौरांगिरिफोरनि गेजेरजों फोरमायनायखौ जोङो मिथिनो मोननाय जादों। दा बिथाङा फोरमायदों दि जेराव गोसो जायो बेयावनो बिथाङा गोसो बायदि थांनो हासिगोन होननानै बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों फोरमायनायखौ जोङो मिथिनो मोननाय जायो।
मैया बेलासियाव दिल्लीनि झांपुरावहाय गंसे सरकारि बासआ गंसे दखानावहाय ब्रेक फेल जानानै सौग्रावनायनि जाहोनावहाय 6 सुबुंफोरा गोब्राबथार जखम जादों होननानै जोङो सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों आरो दा जखम जानाय सुबुंफोरखौहाय फाहामसालियावहाय लांनानै फाहामथाय होगासिनो दङ होननानै मिथिनो मोननाय जादों। सासेबो जिउ खहा जायाखै होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बेयावहाय बासआ सौग्रावनायनि जाहोनावहाय लामाया गोबाव सम ब्लक जानायनि जाहोनाव गोबां सुबुंफोरा खस्थ' भुगिनो गोनां जादों होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। रादाबखौ जोबनायसिम खोनासंनायनि थाखाय बयनिसिमबो खौथि खौथि गोजोननाय थाबाय। जै बर' हारिनि जै।